मास्टार होननानै बयबो सनमान होयो नालाय जों जेनेरेल मिटिंआव सावरायबाय बुराय मानसि ट्रेनिं होनाङा होनबाय नालाय ओमफ्राय जोंबो गनायबाय देलाय खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय कार्बि आंलंनि दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव फैदों कार्बि आंलंनि एक्स एन डि बेफोर सोद्रोमाफोरा दिनै सार्टिफिकेटखौ लांनो फैदों आंबो लाबोबाय दे सार्टिफिकेटखौ आंनो गोनांथि नांगौ जादों ओंखायनो बे सार्टिफिकेटखौ आङो लादों आरो जायफ्रा सार्टिफिकेटखौ गोनांथि नङा सानदों बिथांमोनखौ आं बार बार बुंदों जायनो गोनांथि नङा होननानै सानदों बिथांमोना लांनो फैयाब्लाबो जागोन आरो जायया जुदि गोनांथिथार होननानै सानदों बिथांमोना लानो हागोन गोनांथिखौ उनावहाय आङो दाखालिफोरबो समाव फोरमायखाबाय थ' जाय हक दिनै बे कार्बि आंलंनि सोद्रोमाफ्रा गोनांथि सानदों जायफ्रा 4 लाखखौ मोनाखै बिथांमोनाबो गोनांथि सानदों ओंखायनो बिथांमोनाबो लाफैदों थ' बिनि गेजेरावनो आं सासे सोद्रोमा NDFB-निनो बिथाङा बारग' गोबां केस दं मासाव खुनथाम 3 टाइम मासाव कट गानांगौ दिनै बे भिडिअखौ आं गाबोन लाबोगासिनो दङ दिनै बिथाङा मा फोरमायलांदों बिथां रनजित बसुमतारीनि बिआर फेरेंगानि सोमोन्दै थ' बिथाङानो रनजित बसुमतारीखौ जेब्ला ट्रेनिं लानो थाङो अब्लानि समाव बिखौ म्यानमार बर्डारनिफ्राय फुरा ओरै टाक्कासिम लानानै थांदों 14 डेज 14 दिन थाबायनानै लानानै थांदों जाय हक बिथांनि बेट्सखौ आं सोंदोंमोन बिथाङा मा बेट्सनिमोन बेखौ फोरमायदों बिथाङा ट्रेनिं लादोंना लायाखै बेखौबो बिथाङा फोरमायदों लास्ट क्लोजिं सेरेमनियावहाय बिथाङा गुलि अरदोंना अराखै बेखौबो बै NDFB-नि एक्स NDFB-नि बारग' NDFB-नि सोद्रोमायानो फोरमायदों गुलि अरदोंना अराखै थ' बाथ्राया जाहैबाय मा जों गेजेरावहाय गोबां बाथ्रा नारलायबाय थानायखौ जों नुनो मोन्दोंमोन प्रिति नारायण मेस देबा मा फोरमायदोंमोन NDFB-नि मानसि नङामोन गुलि अरनो मोनाखै मेहेनटेन बायदिसिना थ' बेखौ लानानै जोंनि NDFB-नि सोद्रोमाफोरनि गेजेराव सोरबायाबो दिनैहाय प्रिति नारायणआ मेस देबा सोर बेबायदि कुइसन खालामलायनाय बाथ्राया जादों नंगौ दिनै प्रिति नारायण मेस देबा कयेकटा बाथ्राखौ जाय बाथ्राखौ बुंनो नाङा बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों प्रिति नारायण मेस देबा NDFB-नि हिस्टरि जारिमिनफोरखौ बिथाङा मिथिया गेजेर ससेनिफ्राय फैनानैसो बियो NDFB-नि बाथ्राखौ दिनै ओरै जायफ्रा म्यानमाराव थानाय बिथांमोनखौ लाबोबाय बिनि उनाव NLFB आफादखौ सावरायनानै बिथांमोनानो लाबोबाय बेफोरबायदि गेजेर ससेनिफ्रायसो मोनदों दे NDFB-नि हिस्टरि जारिमिन मा जाबोदों बेखौ प्रिति नारायण मेस देबा मोनथियाखै बिलकुल मोनाखै जाय हक आं दिनैहाय गेजेराव दाखालि गेजेर ससेयाव आं बुंदोंमोन जे बिथां रनजित बसुमतारीनि ट्रेनिंखौ मोनदोंना मोनाखै होननानै आं लाबोगोन भिडिअ होननानै दिनै थारैनो आरो लाबावगोन आरो बिनि उनावबो दिनै बे बिथांमोननि बेट्सनि सेंग्राफोरजोंनो खनसे आङो मोगा-मोगि सावरायलायनायखौ आं सानसे समाव लाबोबावगोन रनजित बसुमतारीनिखौ जाय हक दिनैहाय बिथाङा आफादाव ट्रेनिं मोनबाबो मोनाब्लाबो दिनै हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदों दुखु दाहा गावनि न'खरनि बिसि अनजालि बिसि ना आरो गावनि अनसुलि फिसा हिन्जावफोर बा सोरबा बेफोरखौ दिनै नागारनानै हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदोंमोन सानसे समाव खिन्थु दिनैहाय मा जादों थुदो बिदिब्ला जोङो बै सोद्रोमानि सायावहाय माखासे बाथ्राखौ जों मोनथिनानै लादिनि फेरेंगाया मा बेट्सनिमोन 40 बेट्सनि नों बेखौ A to Z मोनदों ना मोनदों जों कामानाव जों फैदोंमोन जों लांदों फेरेंगाखौ नोङो ट्रेनिं मोनदों ना मोनाखै फेरेंगाखौ जों खोनानो मोनदों ट्रेनिंखौ मोनाखै बियो थार ना मोनाखै थारलि मोनाखै सैथोखा जों लांदों बेयावबो जेनेरेल मिटिं जादों ओमफ्राय बे मास्टार होननानै बयबो सनमान होयो नालाय जों जेनेरेल मिटिंआव सावरायबाय बुराय मानसि ट्रेनिं होनाङा होनबाय नालाय ओमफ्राय जोंबो गनायबाय देलाय बे फोरोंगिरि सासेया नालाय फोरोंगिरिबालाय ट्रेनिं लायाबाबो जेबो नङा होननानै माने बयबो जोंनि बेचनि आरोना 35नि बेचनिया सावरायनानै मिटिं खालामनानै माबा खालामबाय आरो दे कनसिडार होबाय ओमफ्राय जोंथ' इसोर फरायनाय नालाय क्वालिफिकेसन दंखायो इसोरना खिन्थु जों 35 म्यानमार सेकेन्ड बेच जोङो 34 बेच म्यानमार फार्स्ट बेच सेकेन्ड जों म्यानमारनि आरो जों सेकेन्ड जिहेतु लास्ट जेब्ला क्लोजिं सेरेमनि जायो अब्लानि समाव बिथाङा गुलि अरनो मोनदोंना मोनाखै गुलिखौ अरखायाखै मोनाखै
एकदम रोखा नों नुखादों रोखाखा जुं दङ बेयाव बेसेबां म्यानमारनि ट्रेनिं लानाय दङ ए टु जेड मिथिखायो नों बबे जायगानिफ्राय बेखौ लांनो मोना बे माबा तुलुनिफ्राय लांदों आच्छा म्यानमार खामोन बे म्यानमार बे बर्डारनिफ्राय लांदों जोङो बर्डारनिफ्राय लांनो मोनदों आरोखि ना दा खारन आं बेखिनि बाथ्राखौ सोंनाया जोंनि BTC आव कयेकजना दिनै फेरेंगाया ट्रेनिं मोनाखै सोरबाया बुङो माबा माबि होनना बे ट्रेनिं मोनि मारा एकदम सैथोखा नोंनि मेगनजों नुदों मेगनजों हामबायसै आंनो लाना थांनाय दे म्यानमाराव बे बर्डारनिफ्राय आच्छा खयदिन लायामोन थाबायलांनाय खेमसे थाबायनाया 14 दिन लादों ना जाबाय दे थारैनो बिथाङा 40 बेट्सनि नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ तो दिनैहाय बिथांखौ मानि थाखाय ट्रेनिं होनाय जायाखै बैसोआ जोंनिख्रुइ देरसिन आरो गोरों मोनसे स्कुलाव बिथाङा टिचारबो मावनानै फैदों होनबा NDB सोद्रोमाफोरा NDBनि दैदेनगिरिफोरा बिसिबां अनोमोन नैबे खोथाखौ जों एसे साननानै नायोब्ला जों गासैखौबो बुजि मोनो बै समाव बिथांखौ ट्रेनिं होनायमोनबा बिसिबां बुग्लिनो हायोमोन सासेयाव 100 टाइम बेट गोग्लैयो सानसेयाव 20, 30, 50 सिम थाङोमोन 100टा बेटसिम गोग्लैहैयोमोन बिनि खिबुआव बै सोद्रोमाफोरनियाव जायफ्रा लेखा रोङा जायफ्रा NDBनि ट्रेनिं लानो थांदोंमोन बिथांमोननि खिबुआव 100 बार बेट गोग्लैयो बेट माने लावथि गोग्लैयो होनबा दिनै बिथांमोननि थाफ्लिया मा अबस्था जागोनमोन दिनै फेरेंगायाखौबो जुदि बैसो सनमान होआमोनबा बै समावहाय जुदि सनमान होआमोनबा बिथाङा दिनैनि दिनाव EMबो जानो मोना आरो देरहायाबोमोन बियो दिनैनि दिनाव बै सुबुंफोरखौ NDBनि सोद्रोमाफोरा दिनै बै समाव ट्रेनिं होनाय समाव सनमान होनानै बिथांखौ ट्रेनिंबो लाहोआसै मोनसे बबेबा 40 बेट्सआवहाय ग्रोब सोजाबनानै होफाबाय आफादनि दैदेनगिरि खालामबाय नंगौना नङा कमेन्टखौ एसे खालामनो दाबाव आफादनि दैदेनगिरि खालामबाय बिखौ दिनै दैदेनगिरि खालामनानै दिनैहाय गादिबो मोनबाय जिरायबाय दिनै कार्बि आलंनिफ्राय बिसिबां दुखुजों नैबे एसे सिगाङाव खोन्थानाय सेंग्रानि मुंखौ बावबाय क्षमा खालाम दिनैहाय बियो बिसिबां मासावहाय 3 केस गानांगौ कर्ट गानांगौ होनबा दिनै बेफोरबायदि केसखौ दिनै सिफायनो गोसो गैयाब्ला दिनै रनजित बसुमतारिया बेफोरनि फारसे जुदि अननाय गैयाबा बिथांखौ बबे जायगानिफ्राय लांनाय बबे जायगायाव दोनहैनाय बिसिबां आरामाव जाहोदोंमोन बिसिबां आरामाव दिनैहाय बिन्दास दिनै बिथांनि बैसो बिथांनि मावनाय न' थानाय समाव सासे मास्टार लाइखौ ट्रेनिं होबावाखै होनबा दिनैनि दिनावहाय बै सुबुंफोरखौ बिसिबां सनमान होनांगौ बिथां रनजित बसुमतारिया रायजो राजाया होनाय होयिया बे उननि बाथ्रा आं बेखौ बुंनो थाङा दिनैहाय फेरेंगाया साननाया एसे मोजां आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंबावदों रनजित बसुमतारिनि सायाव आरोबाव लाबोबाय थागोन आं भिडिअखौ मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दिनैनि दिनाव एक्स NDB सोरबाया गुबुन फेक्सनानो जा माबा मोनसेयानो जा दिनै बिथांमोना बिसिबां खस्थ' लाबोदों जेब्ला हाग्रानि ट्रेनिं लायो हाग्रायाव थानाय आन्दायनानै गावजों गाव आन्दायनानै गोदाव सोराव जायो गोमालायनानै थायो साननै सानथाम नागिरब्लाबो मोना सेंग्राफोरखौ खायफाया बावहायनो थै गुलायनानै थायो दंफां बिलाइ जानानै थायो दिनै रनजित बसुमतारिया बे ट्रेनिंखौ मोनाखै तो ओंखायनो आं बारा गोलाव खालामनोबो सानाखै आरो रनजित बसुमतारिनि भिडिअखौ आं लाबोबाय थागोन नेक्स्ट टाइम आरोबाव बिथांमोननि बेट्सनि मानसिखौनो मोगा मोगि लानो सानदों तो लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानदों बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि